खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव बिटिसि काउन्सिल बिसायख'थिया जेसेबांनो खाथि सफैदों एसेबांनो राजखान्थिनि दैदेनगिरि बिथांमोना रायजो राजानि अनगायैबो एबा रायजो राजाफोरजों सावरायनायनि अनगायैबो मन्दिर मस्जिद बायदि बायदि थानसालियाव थांनानै आरज गाबदों। थिग बेबायदिनो कास्टम बसुमतारी बिथाङा जेराव बिथाङा फैबाय थानाय जा बिटिसि काउन्सिल बिसायख'थि बे बिसायख'थियाव देरहानानै बिपिएफ सरकारखौ एबा बिपिएफ दलखौ सरकार दाहोनो थाखाय जेराव मेरावनो मन्दिर थानसालि बायदि बायदि मन्दिर मस्जिदाव थांनानै जेरैबायदि गुबुन गुबुन दैदेनगिरिफ्रा आरज गाबो राजखान्थि एबा गावनि दोलोखौ देरहानायनि थाखाय थिग बेबायदिनो कास्टम बसुमतारी बिथाङा मैना फुख्रियाव थांनानै बिपिएफ दोलोखौ जेरैखि जाया फैनो थाखाय आरज गाबनो थांदों जेराव आखाइ खबजोबदों बिथाङा बेफोरबायदि आरज गाबदों जे फैबाय थानाय जाबायदि बिटिसि काउन्सिल बिसायख'थि जेराव हाग्रामा महिलारि बिथाङा खुनुरखमब्लाबो बिटिआरआव एबा बिटिसिआव गोहो लाबोफिनो एबा बिपिएफनि सरकार दाफिननो थाखाय बाथ्रा बुंबाय थादों। थिग बेबायदिनो कास्टम बसुमतारी बिथाङाबो गोहोआव फैनो थाखाय बिपिएफ दोलोखौ सरकाराव लाबोनो थाखाय आरज गाबदों। लामा थाबायना बेफोरबायदि बुंदों आरो बिथाङा मा फोरमायदों जे फैबाय थानाय समाव बिपिएफ दोलोखौ सरकार दाहोनो थाखाय माबायदि बाथ्रा बुंदों जेरै मेरैनो मबाइलजों गावनि ससियेल मिडियानि साइटनि गेजेरजों बाथ्रा बुंदों एबा ससियेल मिडियानि साइटनि गेजेरजों पोस्ट हगारदों जे फैबाय थानाय जाबायदि बिटिसिनि काउन्सिल बिसायख'थि जानो थांगासिनो दं बे काउन्सिल बिसायख'थियाव बिपिएफ सरकारखौ जेरैखि जाया सरकार दाहोनो थाखाय मैना फुख्रियाव आरज गाबफायदो होननानै बुंनायखौ बे समाव नुना मोननाय जादों। जेराव नोंथांमोना मिथिगौदि कास्टम बसुमतारी बिक्रम दैमारी प्रहलाद ब्रह्म बिथांमोना रायजो राजाफोरजों फैबाय थानाय समाव बिपिएफ सरकारखौ फिन आरोबाव लाबोफिननो थाखाय गोबां मानि सावरायगासिनो दं, गोबां मानि माखासे रायजो राजाफोरखौ खोथा होदों, खामानि मावनायनि थाखाय फैबाय थानाय समाव साबसिन हामसिन खामानि मावनो थाखाय खोथा होदों। बिनि अनगायैबो कास्टम बसुमतारी बिथाङा आरज गाबनो थाखाय बिपिएफ सरकारखौ आरज गाबनो थाखाय एबा बिपिएफ सरकार फैफिननो थाखाय एबा फैबाय थानाय जा बिटिसि काउन्सिल बिसायख'थि बे बिटिसि काउन्सिल बिसायख'थियाव बिपिएफ सरकारखौ देरहानानै एबा बिपिएफ दोलोखौ देरहानानै सरकार दानायाव मदद होनो थाखाय आरज गाबनो थांदों कास्टम बसुमतारी बिथाङा। जों मैना फुख्रियाव थांगासिनो दङ बिपिएफखौ सरकाराव लाबोनो थाखाय इसोरनाव बोर बिनो जों मैना फुख्रियाव थांगासिनो दङ बिपिएफखौ सरकाराव लाबोनो थाखाय इसोरनाव बोर बिनो जों मैना फुख्रियाव थांगासिनो दङ बिपिएफखौ सरकाराव लाबोनो थाखाय इसोरनाव बोर बिनो जों मैना फुख्रियाव थांगासिनो दङ बिपिएफखौ सरकाराव लाबोनो थाखाय इसोरनाव बोर बिनो